थाखाय आंनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लानायदों सिमां प्रेजेन्टेसननि खावलायनायाव। बिनि सिगां आं माब्लाबाबो बे रोखोम खन्थाइ आवरायफेरनाय जायाखै। बयनिबो खाथियाव आं आखाइ खबजबै निमाहा बियो आरो मा रोखोमै आवरायोबा खन्थाइया मेहेरगोनां जागोन बिनि फारसे बयनिबो सुद्रायनानै हरनाय बुंफोरथिनानै हरनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो। खन्थाइनि मुं सावजानाय गोरबो। सोरां गैयै खोमसिज्रोम खनासा खरान जेथो दाननि दुंखावनाय आखाइ मोनथामसो जानथायाव गंसे ममनि मोस्लिं सोरां रिंखांदों उफ उस सोमथाबलांनाय बिगुरनि गाब खेंख्रा खेंथा जिरायब्ला सिखार हायै सिखारब्ला जखु हायै 70 बोसोर बैसोनि मावख्रेबनायाव गेरेबनाय बुरि बिमा आइनि सोदोब आरोबाव न' सिंनिफ्राय उस आइदै थेलेब-लेब एमनि सायाव बोराय बिफा आफानि सोदोब साखाथियाव गोसोम कम्बल जायखौ गोथैनोबो नाङा सहनोबो फिना दैलाङा जानांदियामोन नोंसोरनो दुब्लि बारिखौ दा नांदियामोन नोंसोरनो गोरबोआ खामदों रोहो रोहो खोमायाव रिंखांदों ख्रिं ख्रिं मेगनाव बोहैदों रौ रौ खराननि गोलोमनायखौबो मोनदांला गोरबोनि बायग्लिनायाव देहानि लोरबांखौबो मिथिलिया सावजानाय गोरबो प्रायश्चित गैयि जोनोम आं दा मा खालामनो हाबावनो अनसायनाय हाबिलायावनो जोबलाङो खामहाबनाय गोरबो हाथफ्ला जालाङो राहा गैयै खुंथायाव जिउनि थामोनथा नोंसोरखौ अनसायनो हानाय बराद नोंसोरखौ सिबि हानाय गोहो माब्लाबा गथायनांबाय सोरजिनो फिन खेबसेबाव सावजानाय गोरबोखौ प्रायश्चित मोननो दुखारु बिमा बिफानो खेबसे मिनिनाय